खुलुमबाय बयखौबो बड' मिटार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि थानानि सिङाव थानाय 14 नं बिसमुरि गामिनि बिफा चक्र बसुमतारीनि फिसाज्ला 26 बोसोर बैसोनि गावराव बसुमतारीया बिसमुरिनिफ्राय हुलथुगाव लामायाव मैया मोनाबिलि समाव मोसौ लायनाय समाव गोबारै फैनाय मटरजों जाब्रबथाय जानानै जिउ गोमायो। गोथै सह'खौ दिनै फुंबिलि समाव सिखोनाजाहार बाथौ आश्रमनि फरायसाफोरा थाबायनो थांनाय समाव नुनानै न'खरनो फोरमायहरो। आसा खालामो नोंथांमोनखौ बयखौबो गावराव बसुमतारीनि थाखाय सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो थाखाय आर'ज गाबो। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया। गाव गावनि जिउखौ जोथोनै लाखिनो नाजा। लामा सामा थाबायो जों बयबो, गारि मटर खारो, सोरबाबा जौ लोंनानै गारि सालायो, सोरबाबा रोङियाबो सालायो। बेखायनो उन सिगां नोजोर होनानै थाबायनो नाजा। थ' दिनैनि थाखाय भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ' नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। आरो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार खालामना हो। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै